नोंथाङालाय समाजखौ मा फोसाबनो प्रमद बर' सार खुद गावनि बिसिखौनो नोङो दिनैसिमबो बर' हारिनि बर'नि ट्रेडिशनेल ड्रेसखौनो गानहोफेरनो हायाखै जिन्स पेन्ट गाननानै थांबा सुइजार गाननानै थांबा खेमसि लायै हाखावबायदोंमोन हासिबायदोंमोन लाजियासै दिनै नोंथाङा अब्ला नोंनि बिसिनि मेक्सिखौनो हासिना होनो हाया बिफिबाथ' बिटिसि लाबोआखैना बिटिसिखौ आइ आफा रायजो राजाफ्रा लाबोदों सुक्तिनि गेजेरजों लाबोदों बिटिसि सुक्तिनि उनावसो बिपिएफ राजखान्थि हान्जानि जन्म बिपिएफआ माला बिटिसि सृष्टि खालामो बेफोर भुल धारना आरो बेफोर नंखाय खोथाखौ भुल खोथाखौ रायजो राजानाव खोमाव सोंनां बेफोर गोरोन्थि दा दिनै बिपिएफआ हारसिङै अकल आखाइ खबनांगोनलै चन्दन ब्रह्म सारखौ खनसे स्राय आखाइ खबनांगोन मानो मिथिबायना रायजोफोर चन्दन ब्रह्म बिथाङा जिबायदि बाथ्रा बुंबाय बे सिगाङाव भिडिअ इन्ट्र माने भिडिअआथ' गैखाया बेखिनियानो बिथांनि बुंनाया बिटिसिखौ हाग्रामा महिलारिया एकर्ड खालामना लाबोदों नामा लाबोआखै बिटिसिखौ गासै रायजो राजाफ्रानो बर' रायजो राजा आइ आफामोनासो बिटिसिखौ सुक्ति खालामनानै लाना फैदों बास बाथ्राया सैथो जोबोर मोजां साबायखर चन्दन ब्रह्म नोंथां दिनै बिटिसिखौ हाग्रामा महिलारिया एकर्ड खालामना लाबाखै बे बाथ्रा थिगानो गासै रायजो राजासो खौसे जानानै एबा जुक्ति जानानै बिटिसिखौ एकर्ड खालामनानै लानानै फैदों नङा होमबा थिगानो नाथाय दिल्ली पार्लियामेन्टसिम थांनो थाखाय बेखौ एग्रिमेन्ट खालामनो थाखाय सोर थाङा हाग्रामा महिलारि थाङाखै नोंथांमोननि बिपिएफनिफ्राय मानसिफोर थाङाखै बिएलटिनिफ्राय मानसि थाङाखै नामा हा गोबां बिदिनो बर' समाजनि सानथौगिरिफोर मेलेमजिबि सुबुंफोर थाङाखै नामा दिनै नोंथाङा बुंदों बिटिसिखौ हाग्रामा महिलारिया एकर्ड खालामनानै हारसिङै लाबोआखैनो बास नाथाय दिनै आं मोनसे नोंथांनिसिम सोंलु खालामहरनो सानदों चन्दन ब्रह्म सार नोंथाङा आंनि सोंलुखौ मोनहैया आं जेबो मिथिया नाथाय आंनि सोंनांगौआ बेसो जि दिनै नोंथाङा बे पइन्टखौ सोंदोंब्ला प्रमद बर'खौबो सोंदो अर्थात प्रमद बर' सारखौबो बुंदो नोंथाङा बिटिआरखौ प्रमद बर'आ सुक्ति खालामनानै लाबोआखै होननानै दा आंबो बेखौनो बुंनो सानदों बिटिसिखौ जिथु हाग्रामा महिलारिया सुक्ति खालामनानै लाबोआखैब्ला बिटिआरखौ प्रमद बर'आ सुक्ति खालामनानै लाबोदों नामा आरो बिनि सायाव गासै वर्ल्ड बर' रायजो राजाफ्रा बिटिआरखौ सुक्ति खालामदों नामा बिटिआर नांगौ होननानै मालाबा सोमावसारदोंमोन नामा बिटिआरनि थाखाय सोरबाफोर थै होदोंमोन नामा बिटिआरनि थाखाय हाथियार लानानै सोमावसारग्रा एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा जिउ बावदोंमोन नामा रोजा रोजा बर' आइजोफ्रा जिनाहारि जालांदों सोरबाया जिउ बावनो गोनां जादों बिथांमोनाबो बै बिथांमोना गावनि सोलेरखौ ओरैनो गथायनो गोनां जादोंमोन नामा हारिनि थाखाय बड'लेण्डखौ संग्राम खालामनायनि मुङावसो बिथांमोनखौबो जिनाहारि खालामदोंमोन नारसिन जर जबस्ति बिथांमोनहाबो हाथियार लानानै ओरैनो गोजौ फारसे दावखोआखैमोन हाग्रायाव खारनो गोनां जायाखैमोन बिसि फिसा गामिनि ओनसोलनि आइ आफा बिदा फंबायमोनखौ गारनानै ओंखाम बोथिसे मोजां मोनजाया दै गरदसे मोजां मोनलोङा एम्फौ अरजासि लेवार अरजासि बिथांमोना गावसिनि जिउखौ हाग्रायाव सिखोमा हाथियार लानानै संग्राम खालामबोआखैमोन बिटिआरनि थाखाय माब्लाबाबो सोमावसाराखैमोन रावबो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदोंमोन नाथाय बिनि गेजेराव बिटिआरखौ एकर्ड खालामना लाना फैदों बै बिटिआर एकर्डखौ मा होनदोंमोन खोनानाय मथे एनडिएफबिफोरनिसोमोन एनडिएफबिफोरनिसोमोन नाथाय एनडिएफबिफोरनि एकर्डखौ प्रमद बर'आ बोरै खालामनो मोनखो एनडिएफबिफोरनि एकर्डजों प्रमद बर'आ बोरै चिफ मिनिस्टार जानो मोनखो बोरै चिफ जानो मोनखो बिटिआरनि नोंथांमोना मालाबा सानदोंना बे एकर्डआ जुदि एनडिएफबिनि मोनब्ला एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनिफ्रायसो बे चिफआ जानांगौमोन आरो बिनि गेजेरजों चिफ जायासै जेबो अरजालामोन नाथाय साफ्रोमबो एनडिएफबिनि केसफ्रा खालास जानांगौना जानामोन साफ्रोमबो जेराव जोबथेसालियाव जोबजानानै दोननाय बिथांमोनहा दालि गोथां रुनाय जानांबाय थानायफ्रा दिनैनि दिनाव बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों उदां जानांगौना जानामोन बिसि फिसानि महर मोखां नुलायनांसिगौमोन थोरसि गंसेयाव बोथिसे ओंखाम स्राय मोनजालायनांसिगौमोन बोरो मानो मोनाखै दिनै बर'फोरनि भटआ मोनथाम मोनब्रै जानो थांदों मा समनिफ्राय जादों गोसोआव दंना सोरबा मिथिगौना जेब्लानिफ्राय बिटिआर सुक्तिखौ खालामना लाना फैदों बै समनिफ्राय बर'फोरनि भटआ मोननै मोनथाम जालांनो हमदों माब्रैहाय जेब्ला जि समाव कंग्रेस आरो बिपिएफ दंमोन जि समाव बिजेपि आरो बिपिएफ दंमोन बे समाव बर'फोरनि भटआ अनलि मोनसेयानोमोन होननानै जों साननो गोनां दंमोन एबा साननो हायोमोन बुंनोबो हायोमोन खोब दंथारबा जोंहा मोननैल' दंमोन किसुमाना कंग्रेसआव किसुमाना बिदिनो गोबां बायदिसिना पार्टियाव
हमनानै ला दिनै BPF आरो BJP एलायन्स जानाय समाव बे समावबो रोजा रोजा बर'फ्रानो भट होदोंमोन नाथाय बिटिआरखौ एकर्ड खालामनानै लाना फैनायनि उनाव मा जाखो दिनै NDA फैबाय BJP फैबाय UPPL फैबाय BPF दंखायो कंग्रेस दंखायो AGP दङ अने VPI फैबाय 6-7टा बर'फोरनि भटआ गावलांनो हमबाय मानो गोजोननाय गैया बिटिआर सक्तिखौ लानानै रावबो गोजोनाखै जुदि गोजोननाय दंमोनबा थोंजोङै मोनसेल' लामायाव गासिबो खौसेयै आगान सुरजोबगौमोन आरो थाजोबगौमोन ज' जानानै अब्ला मा जागौमोन जुदि गोजोन फैथारदोंमोनब्ला गोजोननाय दंमोनब्ला बिटिआर सक्तिखौ गासिबो बिटिआर सक्तिनि गेजेरजों UPPL हान्जायावनो ज' थानानै UPPL हान्जाखौ ओरैनो उइनार खालामबाय थागौमोन नाथाय गैया मानो गावदों बर'नि भटआ दिनै नोंथांमोनहानो मेलेमजिबि सुबुंफ्रानो एबसुनि प्रेसिडेन्टफ्रानो UPPL नि दैदेनगिरिफ्रानो NDA नो भट हो BJP नो भट हो होननानै बुङोब्लालाय सोर फाग्लायाथो बबे मोनसेयाव भट होखनांगौ जाखो आं हारसिङैनो 4-5 जानो हायो नामा हा आंनि न'खरावनो 4-5 पार्टिनो भट होनांगौ नामा हा नोंथांमोनहा बेखौ मानो बुजियाखै दिनै आंनि न'खराव 6टा भट दङ 6टा भटखौ लानानै नोंथांमोनहानोथ' UPPL नावनो भट होनना बुंजोबनायबा गासिबो बिटिआर सक्ति खालामना लाबोनायखौ गोजोननाय दंमोनब्ला UPPL आवनो ज' आंनि न'खरनि 6टा भटखौबो नोंथांमोनहानो मोनगौमोन ना बै रोजा रोजा बर' सुबुंफोरनि भटखौ नोंथांमोनहानो मोनगौमोन ना हा ना मोनामोन बिटिआर सक्तिजों गोजोननाय दंमोनब्ला गासिबो रायजो राजा आइ आफा बर' सुबुंफ्रानो नोंथांमोननो भट होजोबगौमोन नाथाय दिनै नोंथांमोना बिटिआर सक्तिखौ खालामनानै लानानै फैनायनि उनाव गोजोननाय गैया ना बिटिआरखौ सक्ति खालामनाय समाव नोंथांमोना बर' रायजो राजानो सोंहरदोंमोन नामा प्रमद बर' मानगोनां बिटिआरनि चिफ मिनिस्टार सार नोंथाङा मालाबा बड'लेण्ड लायनो थांनाय समाव जे जोंनो बड'लेण्डखौ होथ'वानो बिटिआरसो होनोसैनो होननानै नोंथाङा सोंहरफेरदोंमोन नामा सोंहराखै थोंजोङै नोंथाङा NDB फोरनि जानो गोनां बिटिआर सक्तिखौ खालामनानै नोंथाङा बारसोमनानै सिख'नानै लानानै फैबाय मानो नोंथाङा सियाल बुद्धि नालाय हा नोंथाङा सियाल बुद्धि नालाय नोंथाङा बुंदोंमोन बै समाव आं मालाबाबो सिफ जाया आं मालाबाबो MLA MP जाया आं मालाबाबो गाद्दियाव जिराया गोसो जायोबा आङो हाग्रामा महिलारि बायदि गाबोननो हेलिकप्टाराव गिदिंनानै गोबां जायगा केम्पिं खालामनो हायो मिटिं दावथिं खालामनो हायो हा मा जाखो दिनैनि दिनाव मा नुनो मोनगासिनो दङ बर' रायजो राजाफ्रा बेसोमोन नोंनि रायजो राजानो खोथा होनायफ्रा हा दिनै नोंथाङा सिफ जाथारा होनना बुंदोंब्ला नोंथाङा नोंथांनि संग्राम खालामलांबाय थानायनि लामायाव फ्रिडम मोनब्ला गोजोननाय मोनब्ला सक्तिखौ मोनोब्ला नोंथाङा फुल डायरिखौ स्टप खालामनानै तामुलपुर एरियानि सौरागुरि गामियाव थांनानै प्लास्टिकनि न'आवनो दलरै उन्दुना थाहैफिनगोन होनना बुंनाया बेनो जाबाय लाजियासै नैबे गन्थंखौ बबेयाव लानानै दोनखोमानो सानखो नोङो हा गुरब्लाब्लानो बबाव लानानै दोनखोमानो सानखो प्रमद बर' सार हा नोंथाङालाय समाजखौ मा फोसाबनो प्रमद बर' सार खुद गावनि बिसिखौनो नोङो दिनैसिमबो बर' हारिनि बर'नि ट्रेडिशनेल ड्रेसखौनो गानहोफेरनो हायाखै लाजिनाय गैया बेयाव मालायखौसो साला बर' मिडियामाव सोनांगौ बर' रावखौ बिमानि रावखौ जेब्लायबो दाबाव बर'नि बिमानि रावखौ सोलोंनांगौ होननानै नोंनो खुद बुङोमोन खुथार एबसुआव थानाय समाव एबसुआव थानानै सोमावसारनाय समाव दिनै नोंथांनि फिसाफ्रा बबे मिडियामाव फरायगासिनो दङ नोंथांनि बिसिया मा ड्रेस गानगासिनो दङ नोंथांमोनाथ' मोनसे समाव आरो बर' लाइमोन सिख्लाफ्रा जिन्स पेन्ट गाननानै थांबा सुइजार गाननानै थांबा खेमसि लायै हाखावबायदोंमोन हासिबायदोंमोन लाजियासै दिनै नोंथाङा अब्ला नोंनि बिसिनि मेक्सिखौ मानो हासिना होनो हायाखै हा प्रमद बर' सार बिसिनि मेक्सिखौ मानो हासिना होनो हायाखै हासिना होदो एबसुफ्रा मानो हासिना होनो हायाखै प्रमद बर'नि बिसिनि मेक्सिखौ लाजिनाय गैया सालाफ्रा बुंबासोल'सो गन्थ'आव दैनाङो चन्दन ब्रह्म बिथाङा मा बुंखो UPPL आव थांनानै मैया दाखालि जगदान जाहैनानै लाजिनाय गैया नोंथाङा खै लाख थाखानि बायजाखो नोङो खोनानो मोनदों नोंथांखौ हायेरसो थांदों होननानै इलेक्सननि आन्थाल' हा इलेक्सना जोबबानो नोंहा न'आव दल' नुफिननानै थागोन बै नोंनो ओंखाम संग्रा गथ' दङना बे गथ'नो नोंथाङा दरमा हरनो हायाखैनो बे गथ'नि दरमा हरनो थाखाय नोंथाङा UPPL आव हायेर जाहैदों दिनै UPPL आव हायेर जादों नालाय गावनो गायसननानै गालांनाय BPF हान्जाखौ दुसिदों गावसोरनो हाग्रामा महिलारिखौ गुरु हिसाबै फसंनानै दोनबाय दिनै हाग्रामा महिलारिखौ दुसिदों गासैबो साफ्रोमबो बर' लिडारफ्रा UPPL नि दैदेनगिरिफ्रा एबसुनि दैदेनगिरिफ्रा हाग्रामा महिलारिनियावल' गासिबो दायखौ जाबसिनबा जागोन नामा हा रिजायनानै नायदोब्रा एसे बुजिनानै नायलाय गावजों गाव बांद्राय बेफोरबायदि एथ'ग्राब नारसिनलायबाय थानो नाङा हाग्रामा महिलारिया मा जादों मा कारापसन खालामदों
बेजों समान फैबायानो इउपिपिएल सरकाराबो कारापसन खालामनाया इउपिपिएलनि सुबुंफ्राबो जाख्ल'नाया हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव मा जादोंमोन मा कारापसन खालामदोंमोन बेजों समान जाफैबायानो 3-4 बोसोरावनो इउपिपिएलआ कारापसन खालामनाय आरो जाख्ल'नाया नोंथांमोना बुजिदों दा हा पिएमएवाइ न' मोनदों थाखा फैसा हनै गाइड खालामदों मेम्बारफोरनो हरनांगौ नै गुवाहाटियाव फैनानै सोंफै न'खर पिएमएवाइनि न' मोननाया मेम्बारनो थाखाखौ दुरुनना हरनांगौ नामा खुद गावनो बरननानै गावनो न' बां सिमेन्ट बालि अन्थाइ रड बायनानै लुनानै लानो मोनो माब्रैहाय बिटिआरआव मानो मोना हा बिटिआरआव मानो मोना बुजिना नायदो अब्ला जायगा सोङै दासिमबो गावसोरनो खुद बेक्तिगता एकाउन्टाव सोना हरखायो नालाय बेक्तिगता दुरुननानै बे फैसाजों न' लुनानै देखायनांगौ बिदिसो दा रुला बे फाग्ला मेम्बारफोरनो दुरुनना हरनांगौ होननाय बबेबा रुलाव लिरनाय दं नामा रोखा-रोखानो हा बै न' मोननायनि फर्माव बेबायदिसो लिरनाय दं नामा नाय एसे मोजाङै बिजिरनानै नोंथांमोना दिनै भटखौबो सोखावजोब्बाय बर' रायजो राजाखौ गोदाव सोराव खालामजोब्बाय मोनथाम मोनब्रै पलिटिकेल हान्जा दिरुननानै मोनथाम मोनब्रै पलिटिकेल हान्जा दानानै अबाव एजिपिनो बिजेपिनो कंग्रेसनो बिपिएफनो इउपिपिएलनो एनडिएनो फैगासिनो दङ आरो भिपिआइ भटार पार्टि इन्टारनेसनेलबो दङ हा गासैखौ लानानै 6थासो जोंहा भट पार्टि दंसै पलिटिकेल पार्टि दंसै जोङो बर'फ्रा जेनेबा फर एग्जाम्पल खोथा बुंबाय आङो 1 लाख जोंहा सुबुं दङ अब्ला 1 लाख सुबुङा 6था पार्टियाव जुदि गावस्रानो गोनां जायोब्ला हा मारै देरहागोन जोंनि बर'फ्रा मारै देरहागोन बेनोलायनो बर'फोरनि बे एमसिएलए एमएलए एमपि नांगौ हा आइएएस अफिसार एसपि डिएसपि नांगौ हाकिम उकिल नांगौनो बेबायदि जागोन बेबायदि मोनगोन मोनथाम मोनब्रै पलिटिकेलाव खारदाव होबाय थायोबा बिटिआर सक्तिनि माबा गुन थागोन ना थानाय नङा बिटिआर सक्तिखौ गाज्रि होननानै बिथांमोनाबो मिथिगोन बिटिआर सक्तिया मोजां नङा होननानै बिथांमोनाबो सोंखारिगोन इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रा गाज्रि गोजा सासेबो मोजां गैया होनना बिथांमोना सोंखारिगोन अब्ला नोंथांमोननि गोसो गोरबोआव गोजोननाय मोनगोन नामा सान्थि जागोन नामा हा बेबायदि जानाय नङा गोबां समनिफ्रायनो नोंथांमोननि दैदेननायाव सोलिबोबाय गोबाव समनिफ्रायनो नोंथांमोननि हंग्रामाव बाहागो लाबोनानै रायजो राजा आइ आफामोना खस्थ' मोनबोबाय किसुमाना एबसुनि रिलिज हरनायाव थांनानै गारि एक्सिडेन्ट जाबायबायनानै जिउ गोमालांबाय एबसु पिटिसि आन्दालन समावबो गोबां मानसिफ्रा जिउ खहा जालांबाय एनडिबिनि सोमावसारनाय समाव गोबां मानसिफ्रा जिउ बावनो गोनां जाबाय रुंसारि जालांबाय दिनैनि दिनाव नाथाय बिटिआर सक्ति मोनबोनायनि उनावबो ना एबसुनि रुंसारि जानाय न'खराव माबा मोनसे मोनदों ना एनडिबिनि रुंसारि जानाय न'खराव माबा मोनसे मोनदों ना बोरै दिनैसिम थांनानै थानाय एनडिबि आरो एबसुफ्रा साख्रि बाख्रि मोनदों रावबो मोनाखै दिनै अब्ला बिटिआर सक्तिया मा हिसाबाव जोंनि थाखाय एथ'ग्राब माने सना जाखो मोनखानाय जिथुनाखि पावार एन्ड फांसन थाखानाय जिथुनाखि 40टा डिपार्टमेन्ट बेखौ आसाम सरकारनो हरफिनजोब्बाय बिजेपि सरकारनो हरफिनजोब्बाय बेबायदिजों बोरै जानांगौ बुजिनानै नाय नोंसोरो दिनै 40टा डिपार्टमेन्ट थाखानायखौ 16टा डिपार्टमेन्ट हरफिननाय लोगो लोगो जोंनाव मा खैथा थालांखो हाग्रामा महिलारिया सासे जाम्बाबायैनो सादा बुसायैनो 40टा डिपार्टमेन्टखौ सालायबोदोंमोन 40टा डिपार्टमेन्टनि पावारखौ लानानै बिथाङा 3rd ग्रेड 4th ग्रेड साख्रि होबाय बायदोंमोन दिनै बिटिआर सक्ति फैनायनि बिटिआर सक्तिखौ खालामना लाबोनायनि उनाव इउपिपिएलआ सरकार दानायनि उनाव 3rd ग्रेड 4th ग्रेड साख्रिखौबो मा खैजना मोनदों साननो हायो 4 5 6 जन 7 जन होनलायनाय बिनि गेजेरजों दिनै एबसुनि मानगोनां मावथि बिथांमोन खस्थ' खालामबोनाय बै बिथांमोना मानो दासिमबो जेबो मोनाखै